Minisra मोनसे Vice-chancellor हाबनो हायिनि थाला मारिनाय जाबाय दुलाय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बेखौ होखारागौ माने बे थालाया थागोन आरो बेनि थाखायनो जोङो दिनै इउनिभारसिटियाव फैनानै मोनसे धरना खालामनानै जोङो बिथांखौ थाबैनो इउनिभारसिटिनिफ्राय होखारनांगौ आरो बेयो खुनु फर्दाय बेयाव इउनिभारसिटि हाबफैफिननो मोना बिनि थाखाय जों बेयाव थाला लागायनाय जाबाय ABSUनि बाहायनि आफादि जिल्ला एबसुनि दैदेनगिरि आरो गासै दखरा आरो फरायसानिफ्राय गासै बाहागो लाफैनाय आरो बर' थुनलाइ आफादनि क'क्राझार जिल्लानि आफादगिरि मानगोनां बिथां आरो लोगोसे मावथि लोगो नोंथांमोन जोङो दिनै साननै सिगाङाव मिथिनो मोनदों जे प्रफेसार लाइसाम लाटु सिंआ भाइस चेन्सेलर हिसाबै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बिथांनि एगेन्स्टै मास मोनथामसो सिगांनिफ्राय बेयाव सिएम भिजिलेन्सनि इनभेस्टिगेसन सोलिदोंमोन नाथाय जों मिथिनो मोनबाय जे बिथांनि जि केस आरो जि एलिगेशन कारापशननि जि एलिगेशन आरो फ्रड खालामनायनि जि एलिगेशन बिथाङा बेयाव दायनिगिरि जाबाय आरो बेखायनो बिथाङा हाइकर्टनिफ्राय एरेस्ट जानायनि सिगां बिथाङा माने एरेस्टेड सासे पार्सन हिसाबै हाइकर्टनिफ्राय बेल लानानै माने दिनैहाय बेयाव अफिस खालामखोमागासिनो दंमोन दा बिनि थाखायनो जोङो बेखौ मिथिनानै जों खावलायदों गभर्नर साहबखौ आरो आसामनि मानगोनां सिएम बिथांखौ आरो बिटिआरनि सिएम बिथांखौ जे बिथांखौ थाबैनो बे इउनिभारसिटिनिफ्राय बोखारनांगौ मानोना बिथाङा बे इउनिभारसिटियाव भाइस चेन्सेलर जाना थानो थाखाय जग्यता गैया दा दिनै जों मिथिगौ बेयाव जिखिनि फान्ड मिस एप्रप्रिएट खालामबाय फान्ड मिस इउटिलाइजेसन खालामदों आरो बेवहाय गुबुन गुबुन रोखोमै बिथाङा साख्रि होनायनिफ्राय लानानै आरो अफिस फांसनिंआव बिथाङा माखासे खाब जायै खामानि मावनाय थासारिखौ सोरजिनानै लादों आरो बिनि थाखायनो बे मुलुगसोलोंसालियाव बड'लेण्डनि मोनसेल' इउनिभारसिटियाव सोरबा बेबायदि काराप्टेड माइन्डजों सोरबा बेबायदि जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे गोथार सम्पथिखौ आरो मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि फसंथानखौ नस्थ' खालामनो नाजायोबा कारापसन खालामनानै धंस' खालामनो नाजायोबा जोङो सहायनानै थानाय नङा दा बिनि थाखायनो दुलाय बर' फरायसा आफादा जोङो स्पष्ट बाथ्रा बुंनो नागिरदों जे बिथांखौ थाबैनो बोखारनायजों लोगोसे दिनै इउनिभारसिटियाव गोदानै सोरखौबा भाइस चेन्सेलर आरो इनचार्ज भाइस चेन्सेलर बेयाव बहायनांगौ दिनैहाय जोङो मिथिदों फुङाव 7टा बाजियाव अफिसाव हाबनानै बिथाङा बे अफिसनिफ्राय बायदिसिना फाइल लानानै आरोबाव खारलांबावबाय दा बियो सासे काराप्टेड मेन्टालिटि मानसिखायसो हादों जाय मानसिया काराप्टेड माइन्डसेट गैयामोन बिथाङा गुबुन अफिसारफोरजों रायलायनानै गावनि बिबानखौ नागारनानै होनांगौमोन नाथाय दिनै बिथाङा कारापसन केसाव एक्यूज जानानै एरेस्ट जाखांनायनि उनाव बेल लानायनि उनावबो सिरि सिरियै फैनानै अफिस खालामखोमानानै सिरि सिरियै अफिसनि फाइल लांखोमानाय बियो सासे मोजां मानसिनि नेरसोन नङा Since Professor Laisam Latu Singh is a corrupted person, he only has that evil mind. बेबादि मोनसे नेगेटिभ माइन्डसेट आरो बेबादि मोनसे मेलाफाइड माइन्डसेट लानानै बिथाङा अफिसाव हाबखोमानानै सिरि सिरि फाइल खावनायनि बिथाङा सिन्ताखौ हायो दा बेबादि खाराप खालामनो थाखाय गोरों व्यक्तिफ्रा हाया जों मिथिगौ नाथाय प्रफेसर लाइसाम लाटु सिंह one who is highly qualified who is also a statistician and he is also a professor renowned but today he is also renowned for his corrupted acts and corrupted practice in the University of Bodoland so we discriminately we condemn his act आरो बे कन्डेमनेसनखौ लानानै जोङो बिथाङा जेब्लासिम इउनिभारसिटिनिफ्राय बोखारजाया बे समसिम दुलाय बर' फरायसा आफादा जोंनि दाबिखौ जों लाखिगोन आरो बिथांखौ बोखारागौ माने दुलाय बर' फरायसा आफादा जोङो बे सम आन्दोलनखौ लागोन आरो बेजों लोगोसे इउनिभारसिटियाव गुबुन गुबुन थासारि जानायखौबो दुलाय बर' फरायसा आफादा जोङो दाखालि प्रेस मिटआव जोङो बुंदों मानोना बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव नियम बादियै इउनिभारसिटि कड थायो जाय इउनिभारसिटि कडाव माखासे मेम्बारफोर थिसनहरजायो आरो दिनै जों नुनो मोनदों मानगोनां गभर्नर बिथांनिफ्राय फैनाय थिसनजानाय माखासे मेम्बाराव जों नुबाय सासेबो बिटिआर ओनसोलनि गैया आरो बे बिटिआरनिनो इउनिभारसिटि बिटिआर सिंनिनो मोनसेल' इउनिभारसिटि आरो बेबायदि जानायखौ जोङो दिनै नासयदों आरो नेवसिदों मानोना जों लुबैदों बेयाव खमावबो 7 निफ्राय 6 जन
जोंनि ओनसोलनिफ्राय मेम्बार मोननांगौ दा बेफोर दाबिखौ जों लाखिदों आरो गुबुन गुबुन समाव जों नुदों जे बेवहाय जे एग्जामिनेशन ब्रान्च जि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशननि व्यवहार जि माने बिथांनि अफिस फांसनिंनि जे सिस्टेम बेवहाय रिजाल्ट डिक्लेरेशननिफ्राय लानानै मार्कशीट कारेक्शननिफ्राय लानानै आरो गुबुन गुबुन रिइभालुएसननि मेटाराव लानानै जोंनि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन आरो बे ब्रान्चआ कन्ट्रलार अफ एग्जामिनेशना फरायसाफोरजों मोजां बेबहार खालामा आरो बेबादि फरायसाफोरजों दुर्बेबहार खालामनायनि थाखाय जोंबो लुबैयो जे खुनु एजन सोरबा सासे व्यक्तिया बे इउनिभार्सिटियाव साख्रि मावनाया फरायसाफोरनि एगेन्स्टै फरायसाफोरनि बेबहार फाथिजों लोगोसे फरायसाफोरनि जि बेबहार फरायसाफोरजों सोलिनाय जि बेबहार बेयो मोनसे मोजां थासारियाव लाबोनांगौ दा दिनै जों बेनिखायनो खावलायो जे बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जाहाथे बेबादि काराप्टेड आरो बेबादि मिसबिहेभ खालामग्रा अफिसारा बे इउनिभार्सिटियाव जायगा मोननो नाङा दा जों मिथिदों जे कन्ट्रलार अफ एग्जामिनेशननि जाय बिथाङा बरुवा नामनि दङ बिथाङाबो बेवहाय माने स्टुडेन्टफोरजों मिसबिहेभ खालामो आरो बिनिखायनो जोङो लुबैयो जे बेबादि मिसबिहेभ खालामनाय बे काराप्ट प्रेक्टिस खालामनाय इउनिभार्सिटिनिफ्राय गैया जानांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादि इउनिभार्सिटिखौ दिनै जा गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय गुवार आसामाव बेल'नो मोनसे जोंनि मोनसे नायल' जानाय इउनिभार्सिटि आरो बर'फोरनि थाखाय बे ओनसोलनि थाखाय बेबादि मोनसे गोजौ फसंथाना बेबादि दागो गोनां जायोबा जोंनि थाखाय मोजां जानाय नङा दा बेनिखायनो जों खावलायो जे बे मुलुगसोलोंसालियाव इउनिभार्सिटियाव जोंनो बावहाय कारापसन फ्रि मोनसे इउनिभार्सिटि नांगौ गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय जोंनि फरायसाफ्रा हास्थायो आरो बे फसंथाननिफ्राय जों बयबो गोग्गो सोलोंथाइ लानानै जिउआव दावगानांगौ जों हास्थायो दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों बेयाव जिखिनि धरनानि हाबाफारि लादों बेजों लोगोसे जोङो इउनिभार्सिटिनि जि दर जादों बिथाङा हाबो बेखौ थाला मारिनानै जोंनि बिथाङा हाबनो हायै मोनसे जोङो मोनसे मेसेज जों होगोन मानोना जों खावलायदों आसाम सरकारनो जों लाइजाम हरगोन मानगोनां सीएमनो जों लाइजाम हरगोन जे बिथांखौ थाब बोखारनांगौ आरो गभर्नर बिथांनोबो जोङो दिनैनो लाइजाम हरगोन दा बेखिनि बाथ्राखौ लाखिबाय जाहाथे जोंनि दाबिया माने मोनसे जास्टिस मोनो आरो जाय एकिउज बिथाङा जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय आरो बे बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय खुनु फोथाय बेयो माने बे पजिशनाव थाबसिनो मोना आरो बेखौ थाबैनो बेनिफ्राय बोखारनांगौ बेनो जोंनि दाबिया आरो बेखायनो नोंथांमोन बयखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव जों गोनां जायोबा बेनिफ्राय बांसिन सोमावसारलांनायनि जे हाबाफारि जों बेखौ लानांगोन गोजोन्थों नायल' जाल' गंसेल' मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव क'क्राझार जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि बानजायनायजों दिनै धरना हाबाफारि आरो इउनिभार्सिटि गेटखौ ताला मारिनानै बे इउनिभार्सिटिनि दाय गोनां सासे काराप्टेड भाइस-चान्सेलर बेखौ सोनाय जानाय नङा होननानै बे दाबिखौ लानानै जे खुद्रिसारनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौनो दैदेननाय क'क्राझार जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि कृपेश दैमारि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे जिल्ला एबसुनि गासै दैदेनगिरि बिथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि खौरां दाउवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बुंथिगिरि अबित नार्जारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि गासै दैदेनगिरि बिथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद क'क्राझार जिल्लानि सिंनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जे जोंनि क'क्राझार जिल्ला एबसुनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन दख'रा आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जे गासै बे मुलुगसोलोंसालियाव फरायनाय जोंनि फरायसा आंगो लोगो नोंथांमोन हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय मीडिया पार्सन मानगोनां बिथांमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन दिनै बे हाबाफारिखौ बिनि थाखायनो लानो गोनां जादों जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै मोननाय बेयो मोनसे जोंनि मुलुगसोलोंसालि मुंख्लंफोरनि मावसोमनायजों
मोननाय बियो गंसे मुलुगसोलोंसालि थै गारनानै सोमावसारनानै मोननाय बियो मोनसे मुलुगसोलोंसालि आरो बे सोलोंसालिनि गेजेरजों जे जोंनि सोलोंथाइ बा हायार एजुकेसननि बाथ्रा आरो बे इउनिभारसिटियाव फरायनानै सुबुं सम्पद दानायनि हारि दानायनि इयुन दानायनि सिमाङा जोंहा दङ दा बेखायनो बे इउनिभारसिटिनि मोजांखौ जों जेब्लायबो हास्थायो आरो बे इउनिभारसिटिनि मोजां दैदेनगिरिनि गेजेरजों जायो दा बेनि थाखायनो आथिखालाव जाय बिथाङा भाइस चेन्सेलर प्रफेसर लादु सिं लाइस्रां मानगोनां बिथाङा सासे दायनिगिरि हिसाबै फोरमान जानाय बियो सासे भाइस चेन्सेलर मानोना बिथाङा भाइस चेन्सेलर थानाय समाव जोंनि बे भाइस चेन्सेलरनि जौगानांगौनि नैबे इउनिभारसिटिनि जौगानांगौनि थाखाय एफिलिएटेड कलेजफोरनि जौगानांगौनि थाखाय बे इउनिभारसिटियाव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरनि सोलोंथाइ जौगानांगौनि थाखाय जिखिनि रां रुफा जे सौफैयो बेखौ बिथाङा गोरोन्थि भाबै गोरोन्थि लामायाव गावनि थाखाय बाहायनाय बेफोरबायदि फोरमान जादों होननाय जों दिनै मिथिदों आरो बिनि अनगायैबो बिथाङा गोबां जेनाखि एडमिनिस्ट्रेशननि बेलायाव इलिगेल माखासे एडमिनिस्ट्रेशन खालामनाय फान्ड मिसएप्रोप्रिएशन खालामनाय बा बायदि मैया प्रेक्टिस खालामनाय बेफोरखौ दिनै चिफ मिनिस्टार स्पेशल भिजिलेन्स सेल लोगोसे डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन बै एजेन्सिफोरा दिनै बिथांनि सायाव नायबिजिरनो होननानै थांनाय बोसोराव बिथांनि टेबोलनिफ्राय फाइल मोननै मोनथामसो लांदोंमोन आरो फाइल मोननै मोनथाम लांनायनि उनाव बिथांखौ नायबिजिरनाय जादों बिथांनि दाय फोदोआ माबायदि बिथाङा मा दाय मावमारदों बिथाङा मा गोरोन्थि मावमारदों बे बाथ्राखौ जोंबो खबर मोनदोंमोन आरो बे भाइस चेन्सेलरा जे बेवहाय बेबायदि गाज्रि प्रेक्टिस खालामदों बेखौ मिथिनानै बेखौ बोखारनांगौनि थाखाय जोंबो थांनाय समफोराव आन्दोलन खालामदोंमोन दा बेबायदिनो जों दिनै मिथिबाय बिथाङा जेनाखि फाइल जब्द खालामलांनानै जेखिनि मोनसे नायबिजिरनाय सोलिदोंमोन बिथांनि एगेन्स्टआव बिथाङा दायनिगिरि हिसाबै फोरमान जादों बिनि थाखायनो बिथांखौ मालाबानो सीएम भिजिलेन्सआ एरेस्ट खालामदों नाथाय बिथाङा हाई कर्टनिफ्राय एन्टिसिपेटरि बेल लानानै बिथाङा इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरनि अफिसखौ बिथाङा हल्ड खालामबाय थादों अफिस खालामबाय थादों सिगनेचार होबाय थादों बे इउनिभारसिटिनि थाखाय खामानि मावबाय थादों बियो जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा जादों दिनै सीएम भिजिलेन्स आरो एन्टि कराप्शन जिखिनि मोनसे भिजिलेन्स डिपार्टमेन्टआ जे बिथांखौ दिनै दायनिगिरि हिसाबै एरेस्ट खालामबाय आरो बिथाङा हाई कर्टनि गेजेरजों जेनाखि मोनसे बेल लादोंब्लाबो दिनै जों आसाम सरकारनि खाथियाव बेखौनो जोङो दाबि खालामनो लुबैदों बिथाङा सासे काराप्टेड भाइस चेन्सेलर काराप्टेड प्रफेसर बिथांनि गेजेरजों इउनिभारसिटिनि जौगानायखौ जों साननो हाया सोलोंथाइ जौगानायखौ जोङो साननो हाया फरायसाफोरनि इयुनखौ जोङो साननो हाया बेनि थाखायनो बिथांखौ थाबैनो बे इउनिभारसिटिनिफ्राय बोखारनांगौ आरो सप्ता खनसेनि गेजेराव जोंनो गोदान भाइस चेन्सेलर नांगौ 1 नम्बर दाबि आरो 2 नम्बर दाबि बिथांखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांखौ गावनि साख्रिनिफ्राय बिथांखौ रिमुभ खालामनांगौ नैबेखिनि दाबिखौ लानानै जों आसाम सरकारनिसिम जोङो दाबि दैखांदों लोगोसे आसामनि गभर्नर रायजो बेंगिरि मानव गेदेर बिथांनिसिमबो जों आपिल खालामो जों आरज गाबहरो जों आह्वान खालामो जे गभर्नर बिथाङा जितु चेन्सेलर जायो इउनिभारसिटिनि आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि चेन्सेलरा गभर्नर अफ आसाम बिथाङा गोदानै थाबैनो सप्तासेनि गेजेराव बिथाङाबो जेन जोंनो गोदान भाइस चेन्सेलर जे बिथाङा दैथायहरो आरो बिथांखौ गावनि भाइस चेन्सेलर पस्टनिफ्राय थाबैनो रिमुभ खालामो जोङो बिथांनिसिम जोङो आरज गाबहरदों जोङो बिथांनिसिम जोङो खावलायहरदों नङाब्ला फैबाय थानाय समाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जे आन्दोलन खालामदों आरो बिनिफ्राय गोख्रोंसिन जोङो आन्दोलन खालामलांबावनो थाखाय जोङो दिनै थागथियारि दिनै इउनिभारसिटि सिङाव थानाय इउनिभारसिटिनि जोंनि टिचिं स्टाफफोर बा दिनै जोंनि मादै इउनिभारसिटिनि सिंनि गुबुन स्टाफफोर बिथांमोनाबो बिथांनि सोमोन्दै मोजाङै मिथियो आरो इउनिभारसिटिनि सिंनि एफिलिएटेड कलेजफोरनि प्रिन्सिपाल लोगोसे एसिस्टेन्ट प्रफेसर लोगोसे गुबुन फोरोंगिरिफोर लोगोसे फरायसाफोर बिथांनि कार्यकालाव जेबायदि दुर्नीति जाबाय आरो बिथांनि कार्यकालाव जेबायदि सिस्टेम गैयै मोनसे एजुकेशन सिस्टेम जे जोंनि बिटिआरआव खालामनो नागिरनाय बेखौ जों माब्लाबाबो गनायनो हाया बेनि थाखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिनिफ्राय थांनायखौ जों लुबैयो आरो गोदान भाइस चेन्सेलर जों लुबैयो बे दाबिखौनो लानानै जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आं गोलाव बाथ्रा बुङा हसिया बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनानै आंनि फंनैसो बुंनायखौ आं एसेखौनो फोजोबबाय गोजोन्थों
সোনকালে মানে বেল লৈ পেলাই এই আমাৰ ইউনিভাৰ্চিটিটো অফিচ হোল্ড কৰি আছে যিটোক আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই কেতিয়াও আমি সহ্য কৰিব নোৱাৰে সেইকাৰণে আমি অসম চৰকাৰৰ ওচৰত দাবী জনাব বিচাৰিছোঁ যে প্ৰফেচাৰ লাইচেঞ্চ ডাঙৰীয়াক যিটো এৰেষ্টেড তেখেতে এতিয়া বেলতহে আছে তেখেতক ইয়াৰ পৰা মানে ৰিমুভ কৰিব লাগে আৰু অসম চৰকাৰে এক সপ্তাহৰ ভিতৰত মানে নতুন ভাইচ চেঞ্চেলৰ ই আমাৰ বদোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ কাৰণে দিব লাগে আমি দাবী জনাইছোঁ ছেকেণ্ড আমি অসমৰ যিটো মানে ৰাজ্যপাল ডাঙৰীয়া তেখেতৰ ওচৰতো আমি দাবী জনাব বিচাৰিছোঁ যে ইউনিভাৰ্চিটি যিটো মানে চেঞ্চেলৰ হয় আমাৰ গভৰ্ণৰ তেখেতে আমাৰ এই মানে বদোলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ ভাইচ চেঞ্চেলৰ মানে অতি শীঘ্ৰে তেখেতে মানে নিয়োগ কৰে আমি তেখেতৰ ওচৰত আমি আহ্বান জনাইছোঁ অন্যথা আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই ডেমক্ৰেটিকভাৱে যদি আমাৰ দাবী বা আমাৰ ন্যায্য দাবীটো যদি পূৰণ নহয় আমি আমাৰ আন্দোলনটো আমি লৈ গৈ থাকিম কাৰণ এই ইউনিভাৰ্চিটিত হাজাৰ হাজাৰ ষ্টুডেণ্ট আছে আৰু এই ইউনিভাৰ্চিটিৰ আণ্ডাৰত বিভিন্ন কলেজবিলাক এফিলিয়েটেড কলেজ হিচাপে আছে য'ত মানে হাজাৰ হাজাৰ ষ্টুডেণ্টবিলাক আছে তেখেতসকলৰ যিটো মানে ছাত্ৰ ছাত্ৰীৰ যিটো ভৱিষ্যত বা তেখেত মানে ছাত্ৰ ছাত্ৰীৰ যিটো হায়াৰ এডুকেশ্যন যিটো ফিউচাৰ সেইটো আমি বচাবৰ কাৰণে আমাৰ এজন ভাল যোগ্য ব্যক্তি মানে ভাইচ চেঞ্চেলৰ হিচাপে আমি বিচাৰিছোঁ আৰু এই কথাটো আমি আজিহে কৈছোঁ এইটো নহয় আগৰ পৰাই আমি কৈ আহিছোঁ যে আমিও জানো এই অঞ্চলত যিটো আমি এই মানে ইউনিভাৰ্চিটি আনাৰ ক্ষেত্ৰত বড়ো ৰাইজ বা আমাৰ শ্বহীদসকলৰ ইয়াত বা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ ইয়াত যিটো অৱদান আছে আমি জানো তেখেতে মানে এজন মানে যোগ্য ব্যক্তি নহয় সেইকাৰণে যোৱা বছৰৰ পৰা আমি তেখেতক ইয়াৰ পৰা ৰিমুভ কৰিব লাগে বুলি তেখেতক মানে নালাগে বুলি আমি দাবী জনাই আহিছিলোঁ কিন্তু অসম চৰকাৰে বা আমাৰ ৰাজ্যপালে কিয় মানে আমাৰ কথাটো শুনা নাছিলে আমি মানে আজিও মানে প্ৰশ্ন কৰিব বিচাৰিছোঁ যে যিটো এভিডেন্স হিচাপে ষ্টেট ভিজিলেন্সে ইয়াত প্ৰমাণ পালে বা এণ্টি কাৰাপশ্যন ডিপাৰ্টমেণ্টে ইয়াত প্ৰমাণ পালে এইকাৰণে ৰৈ থাকিব নালাগে ষ্টুডেণ্টৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ ভৱিষ্যতটো চাই পেলাই অতি শীঘ্ৰে ভাইচ চেঞ্চেলৰ নতুন আমাক দিয়ক আৰু এখেতক এক সপ্তাহৰ ভিতৰতে ইয়াৰ পৰা খেদি দিয়ক এইখিনি আৰু কণ্ট্ৰলাৰে মিলি পেলাই ইয়াত কিছুমান ক্ষেত্ৰত তেওঁ মানে বহিৰাগত বা আউটচাইডাৰৰ কোম্পানীক এই ইউনিভাৰ্চিটি যে কনফিডেন্সিয়েল অনলাইন মেটাৰ তেওঁবিলাকে এইটো চলাই আছে আৰু তাতে বিভিন্ন দ্বাৰা ইয়াতে ক্ৰ'ৰ টকা তাতে ইউটিলাইজ হৈ আছে ইয়াৰ কাৰণে আমি বিচাৰোঁ অতি সোনকালে অসম চৰকাৰে আৰু গভৰ্ণৰ ডাঙৰীয়াই তেওঁক বৰখাস্ত কৰিব লাগে আৰু ইয়াক নতুন তাক বা ইনচাৰ্জ কৰিবলৈ হ'লেও আমাৰ ইয়াত একাডেমিক বা বিভিন্ন এডমিনিষ্ট্ৰেটিভ ফাংচনিংছ আমাক লৈ যাব লাগে আমি আন্দোলন বহুত দিনৰ পৰা ইয়াত এক্সামিনেশ্যনৰ ৰিজাল্ট লৈ আৰু লগতে এক্সামিনেশ্যনৰ যি ব্যৱহাৰ পাতিৰ পৰা অফিচ ফাংচনিং সেইটো আমাৰ গোটেই ছাত্ৰ ছাত্ৰীৰ কাৰণে সন্তুষ্ট নহয় ইয়াৰ কাৰণে আজি ভাইচ চেঞ্চেলৰৰ পৰা এই কণ্ট্ৰলৰ এক্সামিনেশ্যন আৰু বিভিন্ন ইয়াত যি মেল প্ৰেক্টিছ আৰু মিছ ইউটিলাইজেশ্যন অফ ফাণ্ড যিখিনি ইয়াত অভিযোগত আহিছে আৰু অলৰেডি এৰেষ্টেড আৰু বেলত আছে যে আজি এইখন এটা আমাৰ বদোলেণ্ড সংগ্ৰাম আৰু আমাৰ অঞ্চলৰ যি এটা মান সন্মানৰে এইখন এটা স্থান পবিত্ৰ শিক্ষা অনুষ্ঠান ইউনিভাৰ্চিটিত তেওঁ মানে যেনেকৈ এটা ইয়াৰ আমাক বদনাম কৰিব বিচাৰিছে ইয়াৰ কাৰণে আমাক এনেকুৱা ব্যক্তি নালাগে যিখিনি আজি দাবী জনাইছিলোঁ যে বদোলেণ্ড অসম চৰকাৰে আৰু গভৰ্ণৰ ডাঙৰীয়াই মানে ইয়াক যে ইয়াক মেম্বাৰ নিয়োগ কৰিলে ইয়াক এজনে আমাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ পৰা নাই আমি 5জন মেম্বাৰ আমাৰ ইউনিভাৰ্চিটিৰ বিটিআৰ অঞ্চলৰ পৰা দিব লাগে সেইটো আমাৰ কিছুমান দাবী আছে আৰু আজিৰ ভিতৰত বা এই ভাইচ চেঞ্চেলৰৰ বৰখাস্ত কৰিব লাগে তেওঁ কিছুমান অফিচৰ ফাইল পত্ৰ লৈ হৈছে আজি ৰাতিপুৱা সেইটো এটা আৰু ইয়াৰ কাৰণে আমি বিচাৰোঁ পুলিচৰ দ্বাৰা তেওঁ যিখিনি ডকুমেণ্ট লৈ গৈছে সেইটো তাৰ পৰা জব্দ কৰি ল'ব লাগে আৰু ইয়াৰ যিখিনি অফিচিয়েল প্ৰচিডিউৰ যিকোনো এজনক ইয়াত এডমিনিষ্ট্ৰেশ্যন চলাই লৈ যাব
ভাইচ-চেঞ্চেলৰ আমি জানিব লাগিব আমি নাজানো যে কম হৈছে এইটোৱে আমাৰ অনুৰোধ যে আমাৰ মাননীয় গভৰ্ণৰ ডাঙৰীয়া আৰু ইউনিভাৰ্চিটি চেঞ্চেলৰ সেইটো আমাৰ অভিযোগ এটা যে আজিৰ যে প্ৰফেচাৰ লাইছাম লাডু সিঙে যিকোনো কথা তাত নাপাতক কিয় তেওঁ এজন দুখী ব্যক্তি আৰু খাৰাপটেক ব্যক্তি ইয়াৰ কাৰণে ইয়াক মানে অতি সোনকালে বৰখাস্ত কৰিব লাগে আৰু ইয়াৰ পৰা বিদায় দিব লাগে সেইটোৱে আমি